दिनि धेमाजिनि आवाजखौ खोनाहैनांगोन कार्बि आंलं क'क्राझाराव नङा होमबा धेमाजिया सिरि सिरि जाबा बोरै जानो धेमाजिया आरो बे थावनिया नोंथांमोना जेरैबायदि समायनाहै बेंनानै दोनदों बर' हिसाबै रायजो जादों बेखौ जोङो मालाबाबो गाहायाव थांनो होनो हाया दा बेखायनो एसे गाराङा उसुबिदा जादों गगा मोनदों आङो गुसुङै फोजोबनो नाजागोन 29थि बोसोरसालिया जथुम्मा धेमाजि जिल्ला एबसुनि आरो मिडल जनाय आनसलिक कमिटि एबसु आरो मिडल जनाय आनसलिक कमिटि आबोदनि जथाय बे 29थि जथुम्मानि दिनै जोबथा हाबाफारि एबा गेवलां मेल आरो गेवलां मेलनि मासिगिरि बे गेवलां मेलखौ सामलायनाय धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेल बसुमतारी बिथां दिनैनि बे गेवलां मेलखौ खोब मेहेरगोनां आरो ओंथिगोनां गासै बिथिंखौ बिथाङा फोरमायनानै माहारि थांना थानायनि बाथ्राखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै जोङो बेखेवनानै होलांनाय बयनिख्रुइबो सिबिजाथाव मानाव गेदेर बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्वर बसुमतारी आदा बिथां बे बान्दाय आफादनि मासिगिरि हेमकान्त दैमारि आरो चिफ कनभेनर आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि मानगोनां बिष्णु बसुमतारी बिथां আমার মধ্যে উপস্থিত হয়েছে আমার ছাত্র বন্ধু সংগঠন আর জনজাতীয় বন্ধু সংগঠন অল আসাম হাজং স্টুডেন্ট ইউনিয়নের সম্মানীয় সভাপতি সঞ্জীব হাজং ডাঙরিয়া जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों আমার মাঝে উপস্থিত আছে আমার বহুত পুরোনো বন্ধু সকলে কৈছে সকলোৰে পৰিচিত আপোনালোকৰ আৰু বড়ো জাতিৰ আপোন বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ লগত একেলগে বড়োলেণ্ড সংগ্ৰামৰ কাৰণে এই ইষ্টাৰ্ণ পাৰ্টত আমাক সদায় সহযোগ কৰিছিল আৰু আমাক সাহস দিছিল প্ৰাক্তন উপদেষ্টা অল আসাম অল অৰুণাচল প্ৰদেশ ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন সম্মানীয় নীলাকান্তি ডাঙৰীয়া एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि नोंथांमोननि जायगानि बड'सा ब्रह्म बिथां बर' थुनलाइ आफादनि CWC मेम्बार भूमिधर बर' मानगोनां आदा बिथां मिसिं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM एक्जिकिउटिभ काउन्सिलर आदा बिथां बेयाव बाहागो लानाय एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि SNDAP आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन आं गिबियावनो गासै रायजो राजा आरो आलासि लिंहरजानाय साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ आं बावहरदों आरो बयखौबो दसे सम दैथि हमनानै मोननैसो बाथ्राखौ खोनासंनो थाखाय खावलायबाय दसे उनाव नबजित नार्जारिया मोसागोन दहायनो जोंहा आफादगिरिया फोरमायदों आरो मोसानाया दंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालिया जथुम्मा बे धेमाजि जिल्लानि आनडिभाइडेड लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादमोन आंनि मिथिनायाव 1969 मायथाइयाव निंमां गगामुगाव आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट बे कमिटिखौ दानाय जादों आं जारिमिनखौ बारा गोलाव आंबो नागिराखै गोलाव जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ दिनै 55 बोसोर आरो धेमाजि जिल्लाया 28 बोसोर आरो 1969 मायथाइखौ जुदि हाबावोब्ला
अनडिवाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट धेमाजि आरो लखिमपुर जथाय जुदि हानहरोब्ला एबसुआ 67 आव जोनोम जादों आरो अनडिवाइडेड लखिमपुर धेमाजिया जोनोम जादों 69 आव जुदि गोरोन्थि जायाखैब्ला बा बै समखौ नायहरोब्ला अलमस्ट 53 बोसोर 52-53 बे गोलाव जारिमिन जोंनि जिउ खुंनाय थांना थानायनि थाखाय दुलाराय बर' माहारि थांना थानायनि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिना जेब्लाबो मोनसे ओंथिगोनां हाबा मावबोदों रल लाबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गारनानै एबसुनिखौ गारनानै माहारिनि जारिमिन लिरनाया आद्रा आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गारनानै 1 सेकेन्ड 1 मिनिटबो जोङो उन्दुनानै थानो हाया बा जों नागारनानै थानो हाया दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन आङो बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंदों धेमाजि आरो लखिमपुर इसेल' सुबुं अनजिमानि जिल्ला होनना बुङोब्ला लखिमपुर आरो बांसिन सुबुं अनजिमा सानजा खनायाव सा सानजा खनायाव दं होनना बुङोब्ला धेमाजि नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोनाव बेबायदि एसेबो माने सानफ्लांनाय फैनाङा दुलाराय बर' फरायसा आफाद माने क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद माने उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफाद माने बिटिआर गोदोनि बिटिसि बा बिटिसि बिटिआर दुलाराय बर' फरायसा आफादा कार्बि आंलंखौ जेरैबायदि स्पेसियेल मोनसे स्टेटास होयो मोनफ्रोमबो जिल्लानि स्टेटासा समान नाथाय बिनि जेंना जेंसि थांना थानायनि जि मोनसे बेबस्था बर' हारिनि बर' आइ आफा रायजो राजानि जिउ खुंनायनि जि थासारि बे आलादा आलादा आरो धेमाजि जिल्लाया जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लाबो मोनसे एखुथा मर्यादा मोनबोदों मानो रमान हांखोनि आन्दलननिफ्राय लानानै उदायसरनि आन्दलननिफ्राय लानानै बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनिफ्राय लानानै बिएलटिनि हाथियार लानानै सोमावसारनायाव आदा मिनिसरनिफ्राय जागायनानै जेसेबां बिएलटिनि लिडार आरो केडारफोर दङमोन बर' थुनलाइ आफाद हाबा मावनाय आरो बर' थुनलाइ आफादखौ सुंस'नाय गासै बिथिंनि जिखिनि मावथि बिबानगिरिफोर दङ आरो एनडिएफबि दाख्लैबावैसो एकर्ड जालांबाय 2020 आव बे एनडिएफबिनि मोनसेनिफ्राय मोनब्रै जाजासिम जेसेबां दैदेनगिरि आरो बिबानगिरि दङ केडारफोर दङ बर' जातिनि माहारिनि सोमावसारनायनि संग्रामनि जारिमिनाव आफादाव हाबा मावनानै आफाद दानानै माहारिखौ सांग्राङै फोथांना लाखिनायनि जि मोनसे नेतृत्व होनाय सार्भाइभेलनि बाथ्रा बुंदों दहाय इउनिटिनि बाथ्रा बुंदों दहाय बे इउनिटिनि आवाजआ मालाबा खौसेथिनि आवाजआ धेमाजिनिफ्राय फैदों मालाबा थामोनथानि सार्भाइभेलनि प्रश्नआवबो मोस्लेट आरो मोलेरबो जालाङाखै धेमाजियाव बिनि राव हारिमु थुनलाइनिफ्राय लानानै जोंनि आसार खान्थिनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जोङो बे जायगायाव जेखि थासारि फैया मानो आं मिथिगौ बे जायगाया दैबानानि मेजर एफेक्टेड एरिया बड'सा ब्रह्मआ थांनाय बोसोराव जेला बेयाव खेबसे नङा खेबनै खेबथाम खेबब्रै दैबाना जादों आंथुसे दै जादों नैबे लामायाव नोंथांमोननि न'आव दै हाबहैदों नोंथांमोननि सिथ्लायाव दै हाबहैदों माइ बाख्रियाव दै हाबहैदों उन्दुनो हायाखै बे समाव आं खिन्थाहरदों जे माबा मोनसे खालामदों माबा मोनसे अनसुंथाइ हरदों अनसुंथाइखौ एबसुआ हरनो हाया खिन्थु एबसुआ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बुंनो हायो बिटिआरआ जोंनि गावनि सरकार बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो गावनि सरकार नाथाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला बेबायदि गिदिर पुँजि मोननो हानाय क्षमता दाबो जायाखै थोब्ले माब्लेजों सोलिबाय थानांगोन आरो बिटिआर काउन्सिल प्रमद बर'नि सरकारा आराम्भ जादों जौगानायनि हाबाफारि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि लानानै आसाम सरकारखौ जों खावलायदों काउन्सिलखौ जों खावलायदों आरो बिथांमोना हरनो मदद होनो होननानैबो खोथा होदोंमोन
नाथाय गोबां माखासे आख' फाख' थासारियाव गोबां माखासे जाहोनाव बे जायगायाव खैफोदनि समाव जेरैबायदि मदद मोननांगौ थोंजोङै बे मददखौ बिथांमोना गोसो खालामनानैबो खालामनो हायाखै। जिल्ला प्रशासननि गेजेरजों गुबुन गुबुन एजेन्सिनि गेजेरजों बुंहरनायनि गेजेरजों बिथांमोना बेखिनि जानाय लोंनाय थानायनि एसे बेबस्था खालामनाय जादों। दामान गोनां रायजो राजा बिथांमोन आं बेखायनो बुंदों जे धेमाजि जिल्लायाव माहारियारि आफादनि जिखिनि दङ UBPO आफादा दिनै जोनोम जाजेननायनिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' गोलाव सम खामानि मावगासिनो दङ आरो खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावगासिनो दङ। आइजो अनसाय आफादा खामानि मावगासिनो, थुनलाइ आफादा खामानि मावगासिनो। मोनफ्रोमबो आफादनि लाइन अफ एक्सना आलदा आलदा, खिन्थु जोङो खौसेयै जातीय सार्थ'आव माहारिनि सार्थ'आव मालाबा बेयाव दाङाबाजि बेबायदि सृष्टि जानो नागिरदोंब्ला मालाबा जोंनि जौगानायनि मुङाव जोंखौ बन्चित खालामनो नागिरदोंब्ला मालाबा जोंनि थांना थानायनि जिउआव खैफोद फैदोंब्ला हा हुनि जेंनानिफ्राय लानानै सोलोंथाइनि जेंनानिफ्राय लानानै बे बाथ्राफोरखौ जोङो नोजोर होबोदों। दा बेखायनो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि आफाद, रायजो राजानि आफाद। एबसुआ कोनो सरकार नङा, एबसुआ कोनो पलिटिकेल पार्टी नङा। एबसु इज नट a government and not a political party. एबसुआ रायजो राजाजों दाजानाय, रायजो राजाजों जोनोम होजानाय, रायजो राजानि सार्थ'आव बर' हारिनि सार्थ'आव जोनोम मोननाय आफाद। आरो 1967 मायथाइयाव जेब्ला एबसुखौ दाजेनदोंमोन बै समाव बेबायदि इसिबां कालारिं साइनासालि लुनानै समायना सियाराव जिरायनानै मेल मिथिं खुंनायनि परिबेस गैयामोन। माहारि आन्दायनानै दंमोन, सिरि मोनाखैमोन। भारत उदांस्रिनि उनाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जाबाय, बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जाबाय, बिनि सिगाङाव भीमराव देवरि रुपनाथ ब्रह्मनि दैदेननायाव ट्राइबेलनि जोनोम जादों। आरो बे महान व्यक्तिफोरनि साहित्य सभाखौ एबसुखौ जायफ्रा बै समाव दादों, रुपनाथ ब्रह्म भीमराव देवरि मोना जि ट्राइबेलखौ दादों, जायनि सार्थ'आव ट्राइबेल बेलेग ब्लक आं सोंदों जे बे बबे बेलेग ब्लकआव गोलैयो? बे जाबाय मुरखं सेलेक्ट ट्राइबेल बेलेग ब्लकआव गोलैयो। बे जोंहा बेयाव प्रटेक्शन दङ, सेफगार्ड दङ। बिसोर महान आदर्शवादी नेतानि थाखायसो दिनै जोङो बेयाव आलो गोजोनै रायजो जानो हादों। भारत उदांस्रिया 75 बोसोर जाबाय। मोननाय मोनैनि थासारिया दिनैबो दङ, गोरिब गुन्द्रानि थासारिया दिनैबो दङ, जौगानायनि थासारिया दिनैबो दङ, लामा स्कुल कलेज दालां मोनैनि थासारिया दिनैबो दङ, साख्रि बाख्रि मोननांगौनि थासारिया दिनैबो दङ। स्कुलाव 0 टिचार सिंगल टिचार आंनियाव मोनसे लिस्ट दङ। धेमाजियाव बेसेबां सिंगल टिचार दङ, बेसेबां 0 टिचार दङ, टेट एपइन्टमेन्ट मानो जायाखै, मानो नांगौ बायदि टिचार्स मोनाखै? धेमाजि जिल्लायाव गोबां टेट पास जानानै दङ, बिथांमोना बेयाव मानो साख्रि मोनाखै? बेबायदि माखासे जेंनाजों दिनै जों मोगा मोगि जानो गोनां जादों। नाथाय बाथ्राया जाहैबाय एबसुखौ बै समाव साइनासालि थालिर बिलाइनि लुनानै औवानि बानायनानै माइरं दैरं खांनानै 10-20-100 थाखा होनानै रायजो राजानो फोथांबोदों। रायजो राजानि आफाद। आरो बेयाव जायफोर दिनै धेमाजि जिल्लायाव बिबान लादों, मिडल जनाय आनसलिकआव बा जनायाव सिमेन्ट सापरियाव जायफोर एबसुआव हाबा मावदों, नोंथांमोननि गथ' गथाय मानो फैदों, मानो एबसुआव हाबा मावफैदों? उद्देश्यआ मा, आदर्शआ मा? माहारिखौ गेरेमसा हारि खालामनाय, बर' माहारिखौ बड'फानि आदर्शजों बुहुमनि दरबाराव भाइब्रेन्ट कमिउनिटि मास्टारेज दानाय। आरो जोङो खोन्दो खोन्दो दिनै आगानसे गाबोन आगानसे BSc मोनबाय, BTC मोनबाय, BTR मोनबाय, बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय। जों दिनै 1 स्टेप एहेड जोङो आवगायगासिनो दङ। दा बाथ्राया बेनिखायनो स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिया जेरैबायदि दाबाय, जेरैबायदि जोथोन लाबाय, खांबाय बाबाय फेदेरबाय फोलावबाय, आरो बे सार्थनि थाखायनो माहारिखौ सिबिनाय, माहारि सेवा खालामनाय जि मोनसे गिदिर उद्देश्य, बे उद्देश्यजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ दिग होनानै, बर' माहारिनो दिशा होनानै, बर' हारिखौ दैदेननानै मालाबा सरकारनि नाख्रेबनाय गादबनाय थगायनायजों दावहा नांनानै
एबसुनि आन्दलनाव 1135 जन थैनो गोनां जाबाय मुंख्लं जाबाय बे गोरलै बाथ्रा नङा 1135 जन मानसिखौ दिनै बेयाव जोङो मेल खालायोब्ला बेसेबां बुरजा नुगौमोन नोंथांमोना जेरैबायदि जिरायदों बिनिख्रुइ बांसिन नुगौमोन बिएलटिनि आन्दलनाव बेसेबांबा हाजार शहीद जाबाय थैनो गोनां जाबाय एनडिपिनि आन्दलनावबो मुंख्लं जाबाय बे मुंख्लं सेक्रिफाइस आत्मबलिदाननि जारिमिन मानो खालामखो मानो जाखो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रियलाइज खालामनांगोन उपलब्धि खालामनांगोन जों बुजिनांगोन जे जों दिनै शान्ति फैबाय जोङो दिनै टेलेन्टेड काउन्सिल मोनबाय दिनै बे जायगायाव जोङो आबाद मावनानै हाजिरा हुजिरा मावनानै मैगं थाइगं दख'ना बायदिसिना फाननानै बेफार फालांगि खालामनानै जोङो सोलिनानै दङ जोंनि दिना बिदिनो थांसिगोन बेबायदि नङा माहारि मोनसेया गोथां हारि हिसाबै थांना थानांगौब्ला बर' हारिया गोथै हारि नङा बर' हारिया डेड कमिउनिटि नङा बर' हारिया जाबाय गोथां हारि आरो गोथां हारिया जेब्लाबो सांग्राङै थांना थायो गोथां हारिया जेब्लाबो शक्तिशाली जानानै थांना थानो हायो बिनि सुबुं अनजिमाया खम जाथों दिनै बर'फोरा मोनसे समाव जों 40 लाख होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै बर'फोरनि हिसाबखौ नायबाय 22-24 लाखनि बारा नङा गोदोनि 40 लाखनि हिसाबा गैलिया जोंनि सुबुं अनजिमाया दिनै बांनाया खम जादों थैनाया बारा जादों सुबुं अनजिमा खमायनाया बारा जादों थाब थाब थैयो मानसिफोरा बेमार आजार जानानै बायदिसिना जेंना जेंसियाव गोलैनानै दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आन्दलननि गेजेरजों एनडिएफबिनि आन्दलन बिएलटिनि आन्दलननि गेजेरजों बर' हारिया दिनै बिश्व दरबाराव सिनायजाबाय पृथिबियाव सिनायजाबाय आरो बे बाथ्राखौनो बड'फाया बुंलांदोंमोन जे बर' हारिया एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमाव सिनायजागोन आरो दिनै एबसुनि हाबा मावनायनि गेजेरजों बर' हारिया बुहुमाव गोथां हारि हिसाबै थांना थानो थाखाय साहस आरो शक्ति मोनबाय दा बेखायनो जोङो जुदि गोथां हारिबा जोंनि दावहाया जुदि आइडेन्टिटिनि थाखाय मोनबा जोंनि थांना थानायनि जुजिनायनि नांनायनि बिनि मुल उद्देश्यआनो जाबाय जोङो सिनायथि नांगौ आइडेन्टिटि जोङो भारतनि जिखि खनायाव थाया मानो आसामनि जिखि खनायाव थाया मानो जोङो धेमाजियाव था लखिमपुराव था गलाघाटआव था क'क्राझाराव था जिखि जायगायाव थाया मानो जोंनो आइडेन्टिटि नांगौ जों बर' हिसाबै थांना थागोन आरो बे आइडेन्टिटिया दिनै बर' रावजों फैदों बर' भाषाजों फैदों दिनै बर' रावखौ बर' मानसिफ्रा मोनसे समाव लासै लासै बावगारलांबायमोन खिन्थु धेमाजि लखिमपुराव बावगाराखै नोंथांमोना बेयाव बर' मिसिं हाजं राभा गुबुन गुबुन हारिजों रायजो जादोंब्लाबो नोंथांमोना दिनै बावगाराखै आरो बावगारैनि थाखायनो दिनै धेमाजि लखिमपुराव बर' भाषाया थैयाखै थैनायनिबो बाथ्रा गैया दिनैथ' मजबुतसो जाबावबाय दा बेखायनो बर' रावा बर' हारिनि आइडेन्टिटि बर' राव थायोबा बर' हारिया थागोन बर' हारिया थानांगौबा बर' रावा थानांगोन आरो बर' राव बर' हारिजों लोगोसे जोंहा सोमोन्दो दङ बे जाबाय बर' मिडियामा थांना थानांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' मिडियाम स्कुल भेन्सार स्कुल सरकारि स्कुल बर' मिडियामनि इउएन एकाडेमि प्राइभेट स्कुल माबा माबि स्कुल जि स्कुलाव फराया मानो जों मोजां सोलोंथाइ लानांगोन मोजां शिक्षा लानांगोन बर' मिडियामा दिनै क्लास 10 सिम दङ थाखो 10 सिम आरो फैबाय थानाय 2023 आव बर' मिडियामजों हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार एडमिसन लानो हानायनि थाखाय एबसु आरो साहित्य सभा लोगो नांनानै आसाम सरकारजों सावरायबाय थादों लेखा बानायबाय थादों जेराव जेराव हाई स्कुल दङ 10 सिम एसबि बड' हाई स्कुला जुदि 10 सिम दङबा बेखौ 11-12 बर' मिडियामनि खालामनो हायो बिनि प्रप'जेलखौ हरनांगोन जनायाव जुदि 10 सिम दङब्ला बेखौ 11-12 बर' मिडियामनि खालामनो हायो आरो बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन दा बेखायनो बर' रावा भारत राष्ट्रनि भारत संबिधाननि 90 फारियाव हाबबाय भारताव 1600निबो बारा राव दङ नाथाय बिनि 22टा लेंगुवेजआल' रिकगनाइज प्रटेक्टेड लेंगुवेज भारतारि राव हिसाबै सिनायथि होजादों
नंगौ बर' आलादा रायजो मोनाखै संकट सदियानि आलादा रायजोनि डिमान्ड दङमोन मोनसे समाव मिसिं बड'लेण्डनिबो आलादा रायजोनि डिमान्ड दङमोन फैयै फैयै बिनि उनाव बिएसि बिटिसि बिटिआर मोनबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय नाथाय जायफोरा दिनै मिज'फोरा आलादा रायजो मोनदों नागाफोरा आलादा रायजो दङ ग्रेटार नागालेण्डनि आन्दलन खालामदों खिन्थु बिथांमोननि भाषाया दिनैबो भारतनि रिकगनाइज राव हिसाबै गनायजायाखै दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन बर' रावा भारतनि 90 सोदोबाव हाबबाय आसामनि बर' रावा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज लोगो सरकारि राव आरो नोंथांमोना नुदों जे बराक भेलियाव मा जायो असमिया रावजों लिरोबा बेखौ गोसोम फुनो दाख्लैबावै बिजनियाव चिरां जिल्लायाव माबा मोनसे अफिसनि साइनबर्डआव असमिया लिरनाय गैयामोन माबेबा मोनसे आफादा थांनानै साइनबर्डखौ बोख्लायदों क'क्राझाराव बर'निनो गोदानै जोनोम मोननाय मोनसे आफादा साइनबर्डखौ गोसोम फुनदों एबसुआ बेबायदि बोख्लायनाय फुननाय माबा माबिखौ गोदो खालामबोबाय आरो दाबो गोसो खालामबा गोबां खालामनो हायो खिन्थु बेबायदिजों समस्याया समाधान जाया बेबायदिजों समस्याया बारायगोनसो हिंसानि संगादा बारायगोन नोंथांमोनाबो खालामनो हायो सिमेन्ट सापुरियाव जनायाव जुदि बर' रावजों लिरनाय गैयाबा गोसोम फुननो हायो जोंनि दख'राया जोंनि जिल्लाया साहित्य सभाया एबसुआ खिन्थु बेबायदिजों बुजा बुजियाव संगाद फैगोन बाथ्राया जाहैबाय मा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज सारा आसामाव डिसि एसपि अफिसनि अनगायैबो जेसेबां 65 डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टआव बर' रावजों 1 नम्बराव असमिया 2 नम्बराव बर' 3 नम्बराव इंराजि बेखौ बाहायनांगौ बर' रावनि एप्लिकेसन पन्सायतआ लानांगौ बर' रावनि एप्लिकेसन सार्कल अफिसा लानांगौ मन्दला लानांगौ बर' रावनि एप्लिकेसन डिसिआ लानांगौ रावबो बन्सित खालामनो हाया रावबो बादा होनो हाया नाथाय जों बेसेबां बाहायदों जों मालाबा लिरफेरदोंना जों मालाबा बाहायफेरदोंना दा बे बाथ्राखौनो आं स्पष्ट खालामनो लुबैदों आसामाव बर'आ लोगो सरकारि राव बिटिआरआव बड'लेण्डआव बर'आ 1 नम्बर सरकारि राव जदिव बियो आसामनि सिङाव दङ नाथाय बे सिक्सिडल कार्बि काउन्सिलआ जेरै दा बेखायनो जों स्पष्ट खालामदों बिटिआरआव 1 नम्बराव बर' 2 नम्बराव असमिया 3 नम्बराव इंराजि सारा आसामाव 1 नम्बराव असमिया 2 नम्बराव बर' 3 नम्बराव इंराजि बे जाबाय बर' राव बाहायनायनि मोनसे पलिसि दा बेखायनो आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय रावा जोंनि आइडेन्टिटिखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बे रावनि बाहायनायखौ जों मजबुत खालामनांगोन न'आव बाहायनाय स्कुलाव बाहायनाय आरो बिनि गेजेरजों जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन नैथि आइडेन्टिटिया जाहैबाय जों आलादा रायजोनि सोमावसारबाय आं बुंखांबाय दहायनो सोमावसारनायनि गेजेरजों जोङो बिटिआर मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय बिनि सिगाङाव बिटिसि मोनबाय दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जों मोनबाय बे मोनसे पलिटिकेल सेटआप बे मोनसे एडमिनिस्ट्रेसन बे मोनसे खुंथाय बे जोंनि मोनसे आइडेन्टिटि जोङो लुबैदोंमोन जे भारतनि मेपआव आलादा रायजो बड'लेण्ड होननाय मोनसे थाथों पान्जाबा जेरै दङ बेंगला जेरै दङ रायजो थानाय माने रायजोनि आइडेन्टिटि नाथाय बे टारगेटखौ लानानै जों दिनै खामानि मावगासिनो दङ दा जोंहा नांगौ बायदि सुबुं अनजिमा दङ पपुलेसन दङ जोंनि बर' आइ आफाया दिनै 6 सिडुल 10थि फारिलाइयाव थायो बिटिआरआव कार्बि आंलंआव जोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव थायो फरेस्ट एरियायाव थायो आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बायजोआवबो थायो जों जेराव थाया मानो जोंनि हा हुआ रैखाथि मोननांगौ हा हुआ सेक्युर जानांगौ प्रटेक्टेड जानांगौ आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिआरआव हानि मेला फाथिदों आसामाव बसुन्धरा 1 थांबाय बसुन्धरा 2 फैगासिनो दङ गावबा गावनि बिमा बिफानि हा हुखौ फिसा फिसौनि नामाव ट्रेन्सफार खालामनाय नङा होमबा जोंनि 1 हाखौ मियादि पट्टा खालामनाय ट्राइबेलफोरा 50 बिगासिम हा मोनगोन एलटमेन्ट मोनगोन ट्राइबेल मानसिया मा जायो जों सानो हानि मालिक ये जों हानि मालिक
ट्राइबेल माने भूमिपुत्र son of the soil जों बे हानि फिसा जाय ट्राइबेला हा गैया बे ट्राइबेलनि अस्तित्व गैया आरो बे हाखौनो नांनानै जोङो गावनि होननानै जोङो दावहा नांबोबाय दा बाथ्राया जाहैबाय जे हाया जोंनि आङो माइ गायो आं बे न'खौ थायो किन्तु आंनियाव डकुमेन्टस दंना गैया आंनियाव तथ्य पाति दंना गैया आंनियाव नथि पत्र दंना गैया एनआरसिनि समाव जोङो नायबाय गोबां मानसिनाव खौरां लाबाय एनआरसियाव जोङो नायबाय जे बर' मानसिनाव कागज गैया ट्राइबेल সকলৰ डकुमेन्टस নাই জনজাতি সকলৰ নথি পত্ৰই নাই বৰঞ্চ সেই 2-1 বছৰ আগত অহা মানুহবিলাকৰ 20-25-30 খন তেওঁলোকৰ নথি পত্ৰ থাকে ক'ৰবা মৰিগাঁৱত আছিল ক'ৰবা ধুবুৰীত আছিল ধুবুৰীত দমন মৰিগাঁৱত দমন ক'ৰবা দৰঙত আছিল गिदिं 30-40 খান কাগজ বানান লাদों কিন্তু বড়োआ मा ट्राइबेल সকলৰ কি আমার তাত নথি পত্র না থাকে আমি নথি পত্র না রাখি मानो जोंनियाव मोनसे हुदा दङ मानसिया थैयोब्ला आइ आफाया थैयोब्ला आबौ आबैया थैयोब्ला आयंमोना थैयोब्ला मानसिया थैबाय गासिबो लांनानै सावहैजोबनांगौ गोथैबारियाव गारना फैनांगौ ओमफ्राय मा जागोन हा हुनि कागज पाति नथि पत्र गासिबो मानसिजों लोगोसे थांफाजोब्बाय जोंनियाव कुनु तथ्य गैया आरो नोंनियाव तथ्य गैयाबा नोंनियाव डकुमेन्टस गैयाबा नोंनियाव प्रमाण पत्र गैयाबा बे हाया नोंनि नोंजे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौ आइवाइल' बाननांगौ नोङो पिएमएवाइल' बाननांगौ नोंहा माबा माबि सरकारनि अनुदान आसनि मोननांगौ नों बिनिफ्राय बन्सित जागोन नोंहा लिगेल अथरिटि गैया आइन भाबै नोंनियाव नोंनि होननानै बुंनो हानाय जेबो अधिकार गैया दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बसुन्धरा 2नि गेजेरजों जि खामानि मावनो गोनां दङ फरेस्ट एरियायाव थानाय आइ आफा रायजो राजानि जि अधिकार होनांगौ बे गासैबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ আমার ইয়াত বন্ধু ছাত্র সংগঠন টিএমপিকে ইয়াত যিখিনি আছে আমার আজম ছাত্র সংঘ আৰু আন ছাত্র সংগঠন আমি একেলগে কৰি আছো কিয়নো জনজাতি ভূমিপুত্ৰ সকলৰ মাটিৰ অধিকাৰ মাটিৰ যিখিনি আমাৰ প্ৰাপ্য যি অধিকাৰ আৰু মাটি সংৰক্ষিত কৰা যিখিনি ব্যৱস্থা সেই ব্যৱস্থাটো আমি ঠিক কৰি ল'ব লাগিব जों ঠিক खालामनानै लानांगोन दा बे जाबाय जोंनि नैथि आइडेन्टिटि थामथि बाथ्राया जाहैबाय जोंनि गाननाय जोमनाय नङा होमबा दाख्लैबावै आसामनि मिडिया टिभि चेनेल पेपाराव ओंखारदों नैबेखौ मा होनना बुङो आर'नाइ जोंनि बर' बिमा जोंनि बाजै आब' बिनानाव बयबो मिथियो आर'नाइ बर' सेंग्रा बिफाफोराव बयबो मिथियो आर'नाइ खिन्थु पृथिबीनि मानसिया मिथिनांगोन आर'नाइ मारै मिथिगोन गुगोलाव बुयोबानो ओंखारनांगोन आर'नाइ फर बुम सोरनि थाखाय आर'नाइया सोर कमिउनिटिनि सोर हारिनि आर'नाइया जाबाय बर'फोरनि बर'आ बहा थायो सारा पृथिबीनि 600 कौटिनिबो बारा बे पृथिबीनि जनसंख्यानि बे 20-25 लाख बर'फोरा आसामाव थायो बेंगलाव थायो त्रिपुरायाव थायो बांलादेशआव थायो नेपालाव थायो बे बड'नि आर'नाइ बर'फ्रा मा खालायो मा जायो मा आबाद मावो बबे खनायाव थायो बिसोरनि आसार खान्थिया मा गाननाय जोमनाया मा बेखौ बयबो मिथिनांगोन दा साननैसो सिगाङाव आसामनि गामसाया मा मोनदों GI टेग होनना बुङो जिअग्राफिकेल आइडेन्टिफिकेशन टेग माने सोर हारिया बाहायो बबेयाव बाहायो बिनि मोनसे माने बिथांमोना अथराइज मोनदों अथरिटि सार्टिफिकेट मोनदों असमियानि गामसा फालि गुफुरा पृथिबीयाव दिनै सिनायजाबाय बे असमियानि दिनै बर'फोरा दायो हमना लाबाय आं बुजिबाय सिमेन्ट सापरियावबो दायो जनायावबो दायो खिन्थु बे दानायनिख्रुइ बारा बे बबेनिफ्राय फैयो वेस्ट बेंगलनिफ्राय फैयो रङियानिफ्राय फैयो बबेबा बिजनियाव दायो बबेबा क'क्राझाराव दायो दाग्रा मालिक मेसिननि मालिकआ सोर मेसिन मालिकआ बर' नङिनि थाखाय मा जाखो आर'नाइनि महरा आर'नाइ गैलिया आर'नाइनि महरा दुप्लिकेट जाबाय दख'नाया दुप्लिकेट जाबाय एक्स'आ मा खालामनांगोन बाजाराव थांनानै फानग्रे खिन्थु बेफारा फालांगि खालामग्रे बर' जोंनि बिमा जोंनि बाजैमोनानो बिथांमोना बायस'ना लाबोना फानो बिथांमोननि दाय गैया दाया जाबाय मालिकनि मेसिननि मालिकनि बर'नि आगर गैया बेयाव बर'नि महर गैया
बिथांमोना बिजनेस खालामनो थाखाय खम राङाव मेसिनाव दिहुननानै फानदों जेला बाजाराव थांनानै एक्सुलि सेंग्राफोरा सावहैयो बुंहैयो अब्ला मा जायो दुखु मोनो रागा जोङो खुद्रियो जोंनि बेपारा जोंनि न'खरा धंस जाबाय नाथाय जोंहा आइडेन्टिटिनि कुइसन दङ प्रश्न दङ बे आर'नाइखौ जोंनि होनना बुंनो हानाय दिनै जों बुंदोंब्लाबो गुबुनाबो बुंना लानो हायो बे आर'नाइखौ जोंनिसो बे आर'नाइखौ जोंबो बाहायो मा खालामनांगोन आर'नाइ गामसा दख'ना सेरजा खाम सिफुं जथा बर'नि जेसेबां गाननाय जोमनाय दानाय लुनाय दङ नङा होमबा मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दङ GI टेग बानायनांगोन जोंबो गामसाखौ दिनै असमिया बा आसाम सरकारा खालामबाय दिनै आर'नाइखौबो बर' थुनलाइ आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददाव GI टेगनि थाखाय एप्लाइ खालामबाय आरो बिटिआर सरकाराबो दिनै प्राय 20टासो आइटेम एप्लाइ खालामदों जाहाथे बे पार्मानेन्टलि बर'नि जानानै थायो बर'निफ्राय जाहाथे गोमालाङा जुदि जोङो GI खालामा बबेबा इन्ड'नेसियानि मानसिफ्रा बुंनो हानाय आर'नाइया जोंनिसो बबेबा चाइनानि मानसिया बुंनो हानाय आर'नाइया जोंनिसो जोंहा कफिया थांबाय गंगनाया थांबाय माबा माबि थांबाय कफिखौथ' जोंनि ना बुंबाबो दा गुबुनासो बुङो बे जोंनिसो खिन्थु गुबै आसल कफिखौ सोर बानायदोंमोन दिनै सेरजायाबो जुदि गोमायोबा सिफुङाबो जुदि गोमायोबा बर'नि आइडेन्टिटिया मा जागोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जोङो गाननाय जोमनायाव जेरैबायदि बाहायो दख'ना गामसा आर'नाइ जोङो जोंनि आइडेन्टिटिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनांगोन मुलुग दरबाराव जोंनि सिनायथिखौ जों मजबुत खालामनांगोन होमब्लासो जोंखौ मानसिफ्रा सिनायगोन नायफैगोन आरो बिनि गेजेरजों बर' हारिया आरामसे शक्तिशाली आरो गेरेमसा हारि जागोन 4 नम्बर बाथ्राया जाहैबाय गोलाव संग्रामनि जारिमिन आन्दलननि जारिमिन बेखौथ' बयबो मिथिबाय गोलाव सम आन्दलन खालामबाय आत्मबलिदान त्यागनि जारिमिन आरो बिनि अनगायैबो राजा महाराजानि जारिमिन दङ बर' हारिया जे गेदेर हारि बर' हारिया जे राजा परियालनि हारि दिनै बान राजाया जोंनो गोथां जारिमिन दिनै राजा इरागदाव ब्रिटिश शासननि सिगां बिथाङा शासन खालामदोंमोन डिमापुराव आरो महिरंग दानबनिफ्राय लानानै कामाख्यानि जारिमिननिफ्राय लानानै बर' हारिनि जारिमिना जोबनो गैया बे बाथ्राखौ बर' मानसिया बुंनायनि सिगां बर' मानसिया लिरनायनि सिगां सारे एडवार्ड गेटआ लिरनानै गालांदों सुनिधि कुमार चेटार्जीआ लिरनानै गालांदों सोरबा असमिया पण्डित सोरबा बिश्वनि ब्रिटिश पण्डित सोरबा भारतनि पण्डितफ्रा लिरनानै गालांदों जे बर'फोरा बे जायगानि फिसा जोङो बे हानि फिसा जोङो बे हाखौ गिबि सिमफायफैदों आरो जोङो राजा परियालनि राजा बंशनि सुबुं खिन्थु समनि थासारियाव बर' हारिया मोस्लेट जालांदों बर' हारिया दुर्बल जालांदों बर' हारिया सेरखाय बेरखाय जालांदों बर' हारिया जेथिंबो आन्दायलांदोंमोन नाथाय उदांस्रिनि सिगां आरो उनाव बर' हारिया सिरि मोनफिनदों आरो सिरि मोनफिननानै दिनै गावनि सिनस्रियाव शक्तिशाली भाबै बर' हारिया गसंनानै रायजो जाफिनदों दा बेखायनो आं मोनसे खोथाखौ स्पष्टयै आङो बुंबोदों जेरावबो आङो बुंदों जाय जेखि साना मानो जोङो बेखौ एस्टाब्लिश खालामनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा आत्मबलिदाननि 6 बोसोर बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन आरो बेयाव शहीदनि जारिमिन दङ एनडिएफबिनि हाथियारनि आन्दलन बिएटिनि हाथियारनि आन्दलन सरकारनि बन्चित जानाय खुद्रिनायखौ लानानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दैदेनगिरिफ्रा हाथियार लानानै आन्दलन खालामनो थांदोंमोन बे हाथियाराव उद्देश्य बिहि नङामोन जातिनि साथाव हाथियार लादों नाथाय फैयै फैयै बर' हारिया बिएलटिआ शान्ति चुक्ति खालामबाय एनडिएफबिआ 2020आव शान्ति चुक्ति खालामबाय बिनि प्रमाण माने मा बिनि ओंथिया मा बर' हारिया शान्ति प्रिय हारि गोजोनखौ मोजां मोनो शान्तिखौ लुबैयो हारिनि अस्तित्वनि थाखाय हाथियारखौ लानो हायो हारिनि अस्तित्वनि थाखाय राजा लामायाव गणतान्त्रिक आन्दलनबो खालामनो हायो खिन्थु शान्तिखौबो जोङो अरायबो लुबैयो चुक्ति जाबाय एकर्ड जाबाय एकर्ड मथे माखासे जोङो जौगानायनि एरेन्जमेन्ट मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिएससि चुक्तियावबो दङमोन बिटिसि चुक्तियावबो दङ बिटिआर चुक्तियावबो दङ
मालाबा सागानगिरि आरो मालाबा मददगिरि आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 55 बोसोरनि जारिमिनाव विश्वनि नोबेल बान्था होनायनि जारिमिनखौ नायोब्ला मैं এই কথা কব বিচাৰো বড় জাতি শান্তিপ্ৰিয় জাতি হয় শান্তিপ্ৰিয় আমি জনগোষ্ঠী হয় সদায় আমি শান্তি ভাল পাওঁ কিন্তু অন্যায় অবিচাৰ আমাৰ ওপৰত যিখিনি গণতান্ত্ৰিক ৰাজনৈতিক সংবিধানিক অধিকাৰ আমি পাব লাগিছিল যেতিয়া যেতিয়া পৰে আমি সংগ্ৰাম কৰি আহিছো আৰু কেতিয়াবা গণতান্ত্ৰিক সংগ্ৰাম ৰাজপথ ৰেলপথৰ সংগ্ৰাম আমি কৰিলো কেতিয়াবা আমি সশস্ত্ৰ সংগ্ৰাম বিএলটি সশস্ত্ৰ সংগ্ৰাম এনডিবি তেওঁলোকে সংগ্ৰাম কৰিলে এতিয়া আমি চুক্তিৰ পিছত শান্তি হিচাপে আমি বসবাস কৰি আছো আমি সদায় শান্তি ভাল পাওঁ আৰু শান্তি আমি চিৰজীৱনীয়া কৰিব লাগিব প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিব কিন্তু মই এই কথাটো ক'ব বিচাৰো যে যিহেতু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা সদায় আমি জাতি ছাত্ৰত কাম কৰিছো আৰু শান্তিৰ ছাত্ৰত দেশৰ ছাত্ৰত আমি কাম কৰিছো আৰু এই দিকটো নজৰ ৰাখি পেলাই যদি কেতিয়াবা যদি বিবেচনাত আহে কেতিয়াবা যদি চিন্তা কৰা যায় যে শান্তি নোবেল বঁটা কোনোবা জনগোষ্ঠীক দিব পৰা যায় নেকি কোনোবা সংগঠনক দিব পৰা যায় নেকি আমি সংগঠনক সদায় স্থান দিছো ব্যক্তিক নহয় মোৰ কাৰণে নহয় আমি থাকে নহয় দীপেন বৰুণ থাকে নহয় প্ৰমোদ বৰুৱা পাৰ্টিৰ জাতিৰ থাকে নহয় ইউজি ব্ৰহ্ম বড়োফা গুণনাথ ব্ৰহ্ম দুলাৰায় বড়ো ফৰাইছা আফাদৰ নেতৃত্ব দিলে থাকে নহয় আফাদ হিচাপে দুলাৰায় বড়ো ফৰাইছা আফাদৰ যিবিলাক চিগাং আফাদৰ এপসু নাম দেৰছি নङा আফাদनि थाखायसो आं एबसु गैयाब्ला आंनि कोनो बेयाव इम्पर्टेन्स गैयामोन एबसु थानायखायसो आङो एबसुआव बिबानगिरि जानानै मावथि जानानै जातिनि समाज आरो हारिनि नोंथांमोननि सेवा खालामनो स्कप मोनदों दा बेखायनो শান্তিৰ যদি নোবেল বঁটা দিব লাগে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক দিব পাৰে যদি কেতিয়াবা বিবেচনা কৰা হয় কিয়নো আমি সংগ্ৰামো কৰিছো আৰু আমি শান্তিও প্ৰতিষ্ঠা কৰিছো আৰু শান্তি সদায় আমি চিৰজীৱনীয়া কৰাৰ কাৰণে আমি বদ্ধপৰিকৰ আমি কাম কৰি যাম गोजोनखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो गोजोननि खामानि मावलांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं बे बाथ्राखौ थब्लङै स्पष्टयै बुंबाय आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै दुलाराय बर' माहारिखौ जुदि जौगाहोनांगौब्ला मोनसे माहारिनि सिनस्रिया जाबाय सोलोंथाइ इसे सिगाङाव मेल बेखेवगिरि बिथाङा बुंदों एजुकेशनखौ शिक्षाखौ सोलोंथाइखौ गारनानै माहारि आरो राष्ट्रआ कोनो बाथ्रा साननो हाया बेखायनो मिजोरामा जौसेयाव जौसे मानसिया लेखा गोरों केरेलानि 100 जना लेखा गोरों दिल्ली मडेला मा बुंदों दिल्ली मडेला गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा गावनि बिमानि राव फरायनानै हिन्दी इंराजि रोंनांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ सुबुं धोन जानांगौ हिउमेन रिसोर्स जानांगौ आईएएस आईपीएस डॉक्टर इंजिनियर जानांगौ बे जाबाय दिल्ली मडेल गोरिब गुन्द्रानिया थांनानै बिहार मडेलनि बाथ्राखौ बुं बिहारनि मानसिफोरा गोरिब गुन्द्रा दाख्लै बावैसो बिहाराव ड्राग्स मोनसे केस जानानै बिस गोनां जौ लोंनानै सेरेब लोंनानै 52 जननिबो बारा मानसि थैदों बिहारनि चीफ मिनिस्टारा नीतीश कुमारा बुंदों जो पिएगा वो मरेगा जाय लोंगोन बे थैगोन होननानै बुंदों बिस गोनां जौ लोंनानै जौआ बिसजौआ गैया रावबो मिथिया किन्तु लोंनाय समाव लोंबाय उनाव बे थैनो गोनां जादों दा बाथ्राया जाहैबाय मा बिहारिफोरा खालायसिनो गोजां बोथोराव लेब तुलि बानायफैयो बिथांमोना मेटर मावो हाजिरा हुजिरा मावो लेबार हेन्डिमेन बास कन्डाक्टर बिहाराव नायबा नुगोन बिहारा गरिब राज्यो गरिब देश नेपालनि आफाङाव हिमालयनि आफाङाव जायफोर जिल्लाया दङ नोंथांमोना अरुणाचलनि आफाङाव जेरै थानाय बायदि बांसिन दैबाना बिहारावबो जायो 3 मास गाहाम दैबाना गोदनासे दैबानायावनो थानो गोनां जायो गोरिब गुन्द्रानि मोनसे रायजो किन्तु बेबायदि रायजोआव बेबायदि बिहार स्टेटआव सारा भारतनि डीसी एसपी जानानै आईएएस आईपीएसआ बांसिन हाइस्ट बिथांमोना अफिसार दिहुनो रेलवे अफिसार बैंक अफिसार स्टाफ सिलेक्शन कमिशनाव डीसी एसपी आईआईटीआव दिनै आनन्द कुमारनि सुपार पार्टीनि गेजेरजों मुम्बाइ दिल्ली आईआईटी चेन्नाइ आईआईटी माद्रास आईआईटीआव दिनै गोरिब गुन्द्रानि गथ'फोरा हेन्डिमेन कन्डाक्टर लेबारनि गथ'फोरा दिनै जायगा मोनहैबाय मारै मोनहैखो
बोरै जाखो बोरै सम्भब जादों दिल्ली मडेला जुदि हादोंबा बिहार मडेला हादोंबा सोरबा नङा सोरबा इनिसियेटिभ लादों बिमा बिफाया रिक्स लादों आं लेबार आं खामला मावो आं हाजिरा मावो आं आबाद मावो आं हेन्डिमेन खिन्थु आंनि गथ'आ मोजां जानांगोन सासे गथ'आ सानै गथ'आ साथाम गथ'आ जुदि मोजां जायोब्ला मोनसे जेनेरेशना मोजां जायोब्ला बेखौ रावबो हमथानो हाया दा बे IIT आव जायफोर दं बिथांमोना बोसोराव 2-3 पास कौटि मोनो पारायनाम पेकेज मोनो नोंथांमोना नायदो माबायदि परिबर्तन दिनै आजमल फाउन्डेसननि बाथ्राखौ नाय आजमलखौ सिनायना सिनाया बे बादाव बारा पिया जागोन आजमला जाबाय दानि गोलाव राजनिति खालामो बियो मालाबा मालाबा बितर्क बाथ्रा बुङो राजनिति खालामनाय बितर्क बाथ्रा बुंनायखौ लाबोनो सानाखै आं खिन्थु बिथाङा सिं सिं मोनथाम मिशन लादों गिबि मिशना जाबाय आजमलनि फाउन्डेसननि सुपार कर्टनि गेजेरजों बै दिन हाजिरा मावनाय मिस्ट्रि कामला मावनाय बांगाल जंगाल जायखौ जोङो गोरिब गुन्द्रा होननानै मुगैयो जायखौ जोङो गुबुन हादरनिफ्राय फैनाय होननानै मुगैयो बे मानसिफोरखौ सुपार कर्टआव फोरोङै ACS APS IAS IPS दिनै बानायदों थारमाने DC SP प्रशासना बिसोरनि कब्जायाव थानांगौ एडमिनिस्ट्रेसना कब्जायाव फैनांगौ 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय आसामाव गोबां मेडिकेल कलेज दङ लखिमपुरावबो बानायगोन धेमाजियावबो बानायगोन जेरावबो जासिगोन माजुलियावबो जागोन गुबुन गुबुन जायगायाव मेडिकेल कलेज आजमला मा खालामदों मेडिकेल आरो इन्जिनियारिं MBBS आरो इन्जिनियार डाक्टर आरो इन्जिनियार आजमल फाउन्डेसननि कचिं सेन्टारनिफ्राय बांसिन कब्जा खालामनांगौ आरो DCSP आ बिसोरनि जायोब्ला डाक्टर इन्जिनियार जुदि आजमल फाउन्डेसननिफ्राय थाङोब्ला आरो 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय बांसिन LLB आरो LLM बानायनांगौ बेखायनो आयेना जाहाथे गावसोरनि कब्जायाव थायो देशनि आयेना नङा होमबा कर्ट कासारि उकिल एडभकेट फरायनांगौ सृष्टि खालामनांगौ नायदो नोंथांमोना जों जायखौ मुगैयो जायफोरा हाया सानो जायफोरखौ गुबुनारि होननानै सानो जायफोरा मिस्ट्रि लेबार हाजिरा हुजिरा मावो बिसोरनि गथ'फोरा जुदि डाक्टर इन्जिनियार जाबायबा बिसोरनि गथ'फोरा जुदि IAS IPS जादोंबा बिसोरनि गथ'फोरा जुदि उकिल एडभकेट जादोंबा आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' बिथांखौ खावलायदोंमोन दिनैबो खावलायदों जे बिथाङा जों खावलायनाय बायदि आरो गावनि गोसो गुदुं मोनसे एजेन्डानि गेजेरजों सुपार 50 बानायनायनि गेजेरजों बिटिआरनि बर' फरायसा फरायसुलि आरो गुबुन फरायसा फरायसुलिफोरखौ दिल्लीयाव UPSCनि IAS IPSनि थाखाय कचिं होनो हरदों बिना माने फ्रि अफ कस्ट आरो इन्जिनियारिंनि थाखाय क'क्राझार CITआव होगासिनो दङ मेडिकेलनि थाखाय फैगौ बोसोराव आराम्भ जागोन होननानै बुंदों दा बेखायनो आङो मानगोनां बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथाङा बेयाव दङ काउन्सिलनि सोद्रोमा बिथांमोना दङ रायजो राजानि सार्थ फरायसा फरायसुलिनि सार्थ बिथांमोननि बाजेटआ बिराद थोबेर बाजेटब्लाबो खमबाबो उननि समाव बारायनानै नांगौबा गिबि मन्थ्रिखौ जोङो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद UBPआव ज' लोगो नांनानै जों बुंगोन जे काउन्सिलनि बाजेटखौ बारायनांगौ मानो जोंनि गथ' गथायनि भबिष्यत दानांगौ बर' कसारि काउन्सिलनि सिङाव गोलैनाय जोंनि बर' फरायसा फरायसुलिनि भबिष्यतखौ दानांगौ स्पेसियेल इनिसियेटिभ लानांगोन आरो जायफोर मेडिकेल इन्जिनियारिं मोनबाय फरायनो थाखाय गोरिब गुन्द्रानो 1 लाख 2 लाख 3 लाख जि पेकेज होनो हायो मेडिकेलाव इन्जिनियारिंआव UPSC APSCआव मेट्रिकआव जायफोर फार्स्ट डिभिजन बा जायफोर लेटार स्टार स्टेन्ड खालामदों बिभिन्न इयारनि जाहाथे बेबायदि मिशन लानो हायो आरो प्रयोजन प्रिपारेसन प्लानिंनि गेजेरजों इसिआव डिसिसन लाबोनानै मोनसे फिसा एमाउन्टब्लाबो नङा होमबा सुपार 20आनो जा सुपार 30आनो जा बेबायदि मोनसे कारन बिटिआरआवथ' 35 लाख 12-13 लाख बर' बिनि बारायानो 2 गुणानो गुबुनारि बर' राभा हाजं आरो गार' मोनब्रैल' ट्राइबेल कमिउनिटि बिटिआरआव गुबुनारियानो गोजा खिन्थु बर' कसारि काउन्सिलावथ' बर' हारिल' दङ ब्रुरिया दङ एसे एनै बेथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा जोंनिनो बिदा फंबाय दा बेखायनो आङो काउन्सिलखौ बे बिथिङाव
उननि समाव बेबायदि हाबाफारि लानो हायो नामा आं बे बाथ्राखौ गोसोखांहोबाय आरो बिनि थाखाय जों बिथांमोनजोंबो आलादायै रायलायनो थाखाय जों थांखि लागोन गामान गोनां रायजो राजाफोरनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै मिशन क्वालिटी एडुकेशन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लागोन क्लास 9 आरो 10 नि गथ' गथायखौ खबर लाहैदों लाइजाम लिरहरदों बिमा बिफानो स्टुडेन्टनो फोरोंगिरिफोरजों सावरायदों जायफोर मेट्रिकआव पास जादों मोजाङै पास जादों आनसलिकआ डिस्ट्रिक्टआ बरायदों सेन्ट्रेलआ कमन देरहासार बान्था बरायदों आरो जाय स्टुडेन्टआ मोजां स्टेन्ड खालामदों खालामखांबाय आगोलाव बिबुंसार बसुमतारी फैबाय थानाय समावथ' एनइपि राष्ट्रीय शिक्षा नीति फैगासिनो दङ स्टार स्टेन्ड डिस्टिंक्सन थागोन ना थाया बेथ' नायनो गोनां जागोन 2023 नि मेट्रिक आनजादा राष्ट्रीय शिक्षा नीति एनइपि नि गेजेरजों जागोन एनइपि आ मा बुंदों गावनि बिमानि रावजों फरायनांगौ बिमानि रावजों गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ बर' मिडियाम फरायबा डाक्टार इन्जिनियार जाया बर' मिडियाम फरायबा आईएएस आईपीएस जाया बर' मिडियाम फरायबा हिन्दी इंराजि रोङा बे भुल धारणा इट्स ए भेरि रंग कनसेप्ट राष्ट्रीय शिक्षा नीतिया बुंदों गावनि बिमानि रावजों फरायनांगौ दा बर' फरायसा फरायसुलिया बर' मिडियामजों 11 12 खौ फरायनो हासिगोन भारतनि प्रधानमन्त्री नखर मन्त्रिया बुंदों मेडिकेल इन्जिनियारिं डाक्टार इन्जिनियारिं कर्सआबो गावनि बिमानि राव जानांगौ मादार टां मातृभाषायाव आरो दिनै बर' हारिनि फरायसा फरायसुलिया बर' मिडियामाव फरायो बर' फरायसा फरायसुलिया गुबुन मिडियामावबो फरायो जि मिडियामावबो फराया मानो मोजां शिक्षा जों लानांगोन आरो बेखायनो बे जे मेट्रिकआव जायफोर मोजाङै पास जाबाय स्टेन्ड खालामबाय जों घोषणा होदोंमोन 1 लाख थाखा होगोन होननानै 1 लाख रावबो लानो हायाखै 50,000 खौ बिबुंसार बसुमतारीया 2017 मोनबाय बरपेटा इउएन एकाडेमिनिफ्राय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दासान बर' मानसिया डाक्टार जानो हायाखै इन्जिनियार जानो हायाखै देग्लाय बर' फरायसा फरायसुलि बर' मिडियामनि गुबुन मिडियामाव फरायनाय गोरिब गुन्द्रानि गथ'फोर 42 जन 42 नाम्बार्स अफ बर' स्टुडेन्ट मेडिकेलाव एडमिशन मोनदों देग्लाय 42 जन आरो आसामनि एपिएससि आव सिभिल सार्भिस आनजादाव 13 जन बर' स्टुडेन्टफ्रा एपिएस आव 7 एससीएस मोननो हादों আমাৰ এটা ধাৰণা আছিল এটা সময়ত যে ট্ৰাইবেল সকলৰ মাজত পুৰা ভাৰতত অকল মিনাবিলাকে আইএছ আইপিএছ পায় বড়ো বা আমাৰ মিচিং বা কাৰ্বি তিৱাবিলাকে কম পায় এটা দুটা পাই আহিছে চাৰি মোনদে আৰু অসমৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এটা ধাৰণা আছিল ট্ৰাইবেল কোটা বুলি দেখিলে আমি কোনবা দলে কোনবা পেগু কোনবা মৰাং এনেকুৱাহে আমি দেখা পাওঁ বড়ো নাজাৰী বসুমতাৰী আমি দেখা নাপাওঁ আমাৰ বহুতো মিচিং বন্ধু তেনেকুৱা অফিচাৰ বিষয়াসকল আছে মই মাজে মাজে তেখেতসকলক মাতি পেলাই সভা সমিতিত অৰিয়েণ্টেশ্যনত তেওঁলোকক অলপ হাঁহি ধেমালিৰে মই কৈছিলোঁ যে ট্ৰাইবেলত অসমত এপিএছচি কিয় মাত্ৰ মিচিংসকলে আসাম পুলিচ সাৰ্ভিস অসম চিভিল সাৰ্ভিসত পায় কিবা তেনেকুৱা যাদু মন্ত্ৰ আছে নেকি আমাকো দিয়ক आं बेबायदि बुंदोंमोन किन्तु এইবাৰ মিচিংসকলতো টিকেটখনো কাৰণত কম নহয় তেওঁলোকে নিজৰ স্থান লৈছে কিন্তু বড়োসকলো 13 জন স্থান ল'বলৈ সক্ষম হৈছে মই বিচাৰোঁ আন সোণোৱাল কছাৰী পিনাল কছাৰী দেউৰী হাজং আন যিখিনি জনজাতি আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আছে অকল ট্ৰাইবেল কোটাত নহয় জেনেৰেল কোটা আনৰিজাৰ্ভ কোটাটো আমি এন্ট্ৰি মাৰিবলৈ ফেৰ মাৰিবলৈ আমি তাত যাব লাগিব जों बेयाव थांनांगोन दा बेखायनो एबसुआ सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद रोंगौथि सायख' आनजाद जों खुंदों मानो खुंदों डेट मिन्स 9-10 आव फरायबाय थानायावनो नोङो कम्पिटिसननि फारसे बादायलायनाय आनजादनि फारसे नोङो जाहाथे गावखौनो फिट खालामनो हायो मारै एन्ट्रेन्स होनो मारै इन्टारभिउ होनो আপোনালোকে চাওক অসমত 1 লাখ চাকৰিৰ কাৰণে নিযুক্তি চলি আছে থাৰ্ড গ্ৰেড আৰু ফ'ৰ্থ গ্ৰেডৰ কাৰণে থাৰ্ড গ্ৰেড আৰু ফ'ৰ্থ গ্ৰেড থাকাই 26,000 পোষ্টৰ এপ্লাই হৈ গ'ল ইণ্টাৰভিউ হৈ গ'ল ৰিজাল্ট ওলাল ভাইবা কিবা বাকী আছে থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেডত মেট্ৰিক আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পাছ কৰিব কোৱালিফিকেশ্যন এপ্লাই কৰিছে এমএসসি এমকম এমএ বিএসসি বিকম বিএ
बै डिग्री मोननायफ्रा 26,000 एगेन्स्टआव 14 लाख केन्डिडेट 26,000 एगेन्स्टआव 14 लाख केन्डिडेट हाउ इज इट पसिबल विदाउट क्वालिटी मारै पसिबल जागोन फालाय जों बादायनांगोन जुजिनांगोन कम्पिटिसन खालामनांगोन किन्तु बे मोनै नङा जेरै आं मोननाय नङा जों जानाय नङा आसामाव असम पुलिसनि इन्टारभिउ जालांबाय गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा आसाम पुलिसाव मोनदों 26,000आवबो सेलेक्सन जादों बर'फ्रा किन्तु टाफेस्ट अफ द टाफ मोनसे बादायलायनाय दा बेखायनो 26,000आव 14 लाख बा 14 लाख मानसिया 26,000नि थाखाय जुदि बारसोमोबा नोंबो 26,000नि सासे नोंबो 14 लाखआव 26,000खौ टार्गेट खालामदों आं बेखायनो खावलायबाय बिमा बिफाया रिक्स ला बिमा बिफाया जोथोन ला फुंनि मोनानि फरायहोनांगोन मोजाङै फोरोंनांगोन आरो मोजाङै फरायनाय मोजाङै फोरोंनाय गावबा गावनि गथ' गथायनि गावबा गावनि बिमा बिफानि न'खरनि सम्पद हारिनि सम्पद आरो गुबुनारिया जुदि हादोंबा धेमाजि जिल्लाया অসমত সদায় ধেমাজি ৰিজাল্ট ভাল থাকে 5% ভাল থাকে শুনিবলৈ বেয়া ধেমাজি বানপানী হয় বানপানী হোৱা টাইমত বৰপেটা নলবাৰীত কেনেকৈ আগত যায় বানপানী জানাই জায়গাयाव दैबाना जानाय जायगायाव बोरै थायो धेमाजिতো सब इंलिश मिडियाम स्कुल নাই धेमाजिতো सब सरकारि स्कुल নাই बेसरकारि भेन्सार स्कुल अप्राइभेट स्कुलও আছে ৰিজাল্ট কেনেকৈ ভাল হয় धेमाजिতো सब गासैबोथ' माने बामुनफोरल' गैया बेयाव सोरबा शर्मा सोरबा गोस्वामी धेमाजि ट्राइबेल खबर আছে आरो आनान जाति जनगोष्ठीও আছে दा बेयाव जोंनि रिजाल्टआबो मोजां जानांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर जेराव जेराव सिंगल टिचार दङ सोलोंथाइ मन्त्रि रमेश बेगु बिथांखौ जों खावलायदों टिका मन्त्रि डाঙৰীয়া আমি আহ্বান জনাই আহি আছো বিভিন্ন রানি আলোচনা হৈ গ'ল য'ত য'ত শিক্ষক নাই তাত এপইণ্টমেণ্ট দিব লাগে আৰু তেওঁলোকে আমাক মাজে মাজে কয় যে পাছৰ সংখ্যাই কম বড়ো মিডিয়ামত আমি কৈছোঁ আমি য'ত পাওঁ হৈ হ'লেও আমি দিম আৰু আমাৰ যথেষ্ট টেট পাছ আছে কিন্তু কিছুমানৰ পাৰ্চেণ্টেজ কমৰ কাৰণে তেওঁলোকে ফাইট কৰিব পৰা নাই दा बेखायनो धेमाजि लखिमपुराव जेसेबां टेट पास जानानै दङ नोंथांमोना गोदान टेट बर'नि गोदान टेट जागोन आसामाव बिटिआरआव बे टेटआवबो जिरायफिन आरो इन्टारभिउ जायोबा बेखौ एप्लाइ खालाम आं बेखौ खावलायबाय जेसेबां भेन्सार स्कुल दङ 5.3 नि गेजेरजों आसाम सरकारा मोनसे मडेलिटिनि गेजेरजों सरकारि खालामनांगौ कलेज आरो स्कुल बिनि थाखायबो जों खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो सोलोंथाइखौ लानानै कुनु सर्टकाट गैया सोलोंथायाव कुनु कम्प्रमाइज गैया फुंनि मोनानि मोजाङै फरायनांगोन गोसो होनांगोन गोजां बोथोराव 6टा 7टायावनो जानानै उन्दुबा जानाय नङा गथ' गथाया उन्दुफागोन किन्तु जोङो हरालागि आनजाद थानाय गथ' गथायखौ जोथोन लानांगोन नेथानानै खेनथावनो जाजासे जोङो नेनानै थानांगोन दा बेखिनिखौ आङो सोलोंथाइनि बिथिङाव धेमाजिनि रिजाल्टआ जाहाथे कुनु कारनाव खम जाया नगाव स्कुला थैलांजोब्बाय मरिगावआवबो आधामरा जानानै दङ गवालपारायाव गोबां स्कुलाव टिचार गैयिनि स्टुडेन्टआ खमायलांगासिनो दङ धेमाजि जिल्लाया गावनि आत्मसन्मान आत्मरैखानि जुज लास्ट दावहाखौ होनांगौ सोरबा लासि बरफुकननि सरायघाटनि दावहा होनना बुंदोंब्ला मिडियाम फोथांनाय बर' हारिनि अस्तित्वनि दावहाखौ धेमाजिया सारभाइभ खालामनानै लाखिनांगोन रैखा खालामनानै लाखिनांगोन कारण बर' मिडियाम स्कुला थांनांगोन बर' मिडियाम स्कुलाव जोङो टिचार मोननांगोन सरकारि स्कुलाव लेखाया फ्रि एडमिसना फ्रि इउनिफर्मआ फ्रि आरो बिनि उनाव मिड डे मिलाबो फ्रि मोनब्रै फ्रि जानायनि उनावबो मानो स्कुल गारो मानो कलेज गारो मानो आधा खावनिया जायो मानो सिकिउरिटि गार्ड मावनो थाखाय लोगो थाङो हायद्राबादाव तामिलनाडुआव आं बादा गैया न'खरखौ थांनो रां खामायनो थांनो किन्तु लेखा जानानै थाङोब्ला मानो जोङो बाहेरायाव लोब हाजिरा मावनो थाङो आं खोनादों बेयाव फैनानै अरुणाचलाव बहुत মানুষ যায় তাত মানুষ সংখ্যা কম কিন্তু কামৰ সংখ্যা বেছি কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু অৰুণাচল চৰকাৰৰ বিভিন্ন উন্নয়নমূলক কাম কাজ আমাৰ মানুহ যাব পাৰে পাৰমিশন হৈ যাব আমাৰ ভাই ককাৰ সম্বন্ধ কিন্তু এইটো নহয় যে আমি তাত যাই পেলাই কিবা গণ্ডগোল কৰিব কিবা সমস্যা কৰিব অশান্তি কৰিব
आरो गोबां बेबायदि ससियेल इस्युसफोर ओंखारदों दिनै दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो समाजारि बिथिङाव मोनसेल' बाथ्राखौ खावलायनो नागिरबाय सोलोंथाइ बिथिङाव आं फोजोबबाय जे समाजाव ड्राग्सनि संख्या बारा जागासिनो दङ दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि ओंखारनाय दायना दायनि जौ जुवानि बाथ्राखौ बुंबाथ' गाज्रि मोनो जौखौ बैसो जानाय मानसिफोरा दा एसे खम लोंग्रा जाबाय गोदो बिराद बिरि सोबोमोन जेराव थाङो जोंनि आबै आबौ बैसोनि मानसिफोरा बिरि मोनामखायोमोन खिन्थु दा बिरि सोबनाया खमायदों नाथाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव सिगारेट सोबनाय भां सोबनाय टेनराइट जानाय ड्राग्स बिजि लानाय दिनै जोंनियाव बारा जानो हमदों ड्राग्सजों समाजा धंस जागोन न'खरा धंस जागोन जिबना धंस जागोन पार्लामाटियाव थांनांगोन रिहेबिलिटेसन सेन्टाराव थांनांगोन नोङो मालाबाबो रैखा मोननाय नङा मुलि जाबाबो कन्ट्रल जानाय नङा बे जाबाय ड्राग्सनि गिख्रंथाव थासारि गोबां न'खरा धंस जाबाय बुंनानै लाया खिथानानै लाया लाजिनाय मोनो दा बेखायनो ड्राग्स बे जोंनि गिख्रंथाव आं दहायनो बुंदों नितिश कुमारा बिहारा ड्राइ स्टेट बेयाव जौनि बेपार गैया जौ बायनानै मोना जौ दखान गैया ड्राइ स्टेट माने गोरान जौ गैया ड्राइ स्टेटआव आरो जौ लोंनानै मानसि थैयोब्ला 53 मानसि आसामावबो जालांखांनाय गलाघाटआव बागानाव थैबाय डिब्रुगड़आव जौ लोंनानै बागानाव थैबाय 20 जन 150 जन दामालागि गलाघाटआव थैबाय जोंनि गेजेराव मालाबा आबौबा बुंबाय जौता सान बिमाफ्रा जौ सोंनो मोना बाजैया आबौआ जौ सोंनो मोना मालाबा इन्दिफाया बुंबाय जौ लोंग्राफोरखौ एसे फैनांगौ एबसुआ एसे अनबाय जौआ बन्द जाबाखै दा मेला जायोबा जुवा होनो मोनाबा एबसुआ दाय जायो मेला जाबानो जुवा होनो मोनांगौ मेला जाबानो आरो जुवाया बर' हारिनि आइडेन्टिटि नामा बर' हारिनि सिनायथिया जुवासो नामा सासे सानै मानसियानो मानो गन्दगल खालामनो नागिरदों समाजखौ दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय आं खोनाफैदों धेमाजियाव गोबां जादों लाना खारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय माने जिबना धंस जानाय नों रांखावरि रांखान्थि बिथिङाव नोंहा दुर्बल ओरैनो दैबाना जाखायो माइ गायनो मोना बेयाव साख्रि बाख्रिनि आंखाल खामानिनि आंखाल बेफार फालांगियाबो थोलै माब्ले बेबायदि रांखान्थि अबस्थाखौ मजबुत खालामनो जोंनि आइ आफाया दिन सान माने सान हर खामानि मावगासिनो दङ बिनि समाव नों बैसो जायाखै नों लानानै खारनाय नों हाजिरा हुजिरा मावहैबाय फैसाया जोब्बाय फैफिनबाय गथ'आ जोनोम जाबाय बेमाराव गोलैबाय नों टेनसन जाबाय जौआ लोंबाय बिनि उनाव नोङो मा डायबिटिस जानोसै केन्सार जानोसै किडनि लिभार गाज्रि जानोसै किडनिया लिभारा गाज्रि जानानै उदैया देरबा थिखि हाबदों दायना सोदों दायना खालामदों होननानै बुंनोसै प्रेसार स्ट्रक जाबाय बिराद माने बारा जाबाय जन्मनि संख्या खम थैनाया बारा जादों बैसो जानाय मानसिफ्राबो थैलांबाय किन्तु खम बैसोआव 30-35 बोसोराव मोखाङा बोराय जाना थानाय गुफुर जानानै थैनायनि संख्यायाबो माखासे जायगायाव बिराद बारा जादों जाहैदों बे मानि थाखाय जादों ना जों बिराद गोजोन शान्ति परिबेश जाबाय गासैजोंबो हालो दैलो रंजाबाय जों जौ लोंनानै ड्राग्स जानानै गोसोबादि रंजा बाजा जों सोलिगासिनो समाजा मा कन्ट्रल गैया नामा समाजा मा सामाजिक बेबस्था गैया नामा नेमखान्थि गैया नामा धोरोम आफादा बहा थांखो गामिनि आफादगिरि गाहाया बहा थांखो बे बाथौ समाजा ब्रह्म समाजा ख्रिस्ट समाजा सत्संगियानि धोरोमावनो थाया मानो धोरोम आफादाबो बिबान दङ एबसुआ जेसेबां बिबान दङ समाजा बिबान दङ दा बेखायनो सोर गामिनिफ्राय बहा थांदों नार्स मावनो थांदों बिउटि पार्लार खालामनो थांदों बेंगलराव अरुणाचलाव खामानि मावनो थांदों এইবিলাক আমি চাব লাগিব যাই পেলাই জাতি গণ্ডগোল নকৰে গণ্ডগোল কৰি পেলাই জাতি জাতি বদনাম নহয় জাতি কেতিয়াও দুখ নাই জাতি কেতিয়াও বেয়া হ'ব নোৱাৰে ই মিচিঙে হওক তিৱাই হওক বড়োৱে হওক কোনোবা গাৰোৱে হওক আদিয়ে হওক মিচিয়ে হওক জাতি কেতিয়াও বেয়া নহয় সমাজত জাতিৰ মাজত এটা দুটা 5-10টা বেয়া মানুহ থাকিব পাৰে আৰু আমাৰ ভাই ভোটাৰ মাজত এই ভোটাৰৰ পৰা এই ভোটাৰ অহা যোৱা কৰি পেলাই যাহাতে গণ্ডগোল নকৰে ভাল কামৰ কাৰণে যাওক কাম কৰি আহক মিলা প্ৰীতিৰে থাকক আৰু जोंनि जे समाज बेबस्था बे एसे गोख्रों जानांगोन आं खावलायबाय रायजो राजाफोरखौ आं फोजोबनो नागिरबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राखौनो आं लानानै फैफिननो नागिरदों बाथ्राया जाहैबाय एबसुआ निस्वार्थभाबै जातिनि थाखाय खामानि मावनांगोन दा बर' कसारि काउन्सिलाव जोंहा गामि नटिफिकेसन खालामनांगौ दङ
बिटिआर एकर्डनि दफा बायदियै कारण बे बिटिआर गोरोबथायाव एनडिपिनि मोनब्रै एबसु आरो बिटिआव मोनद' आफादा सिगनेटरि आरो स्वयं गाव सिप दिनै बर' कसारि काउन्सिलनि मानगोनां बिथाङानो बेनिबो सासे सिगनेटरि आरो बे हिसाबै बिटिआरनि सिमा बानायनांगौ संकसनिफ्राय गहपुरसिम माजबादसिम जानानै दङ सदियासिम नाथाय मिसिं अट'नमास काउन्सिल दङ जोंहा बेजों भुल बुजाबुजि जानो नागिराखै मिसिं अट'नमास काउन्सिल बर' कसारि काउन्सिल दिनै बेयाव मोननैबो सोलिनानै दङ दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन संकसनिफ्राय गहपुरसिम सिमलुगुरिसिम सिमाया बारायगोन जेरैखि जायाबाबो बारायखानांगोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया बे जाबाय मोनसे राष्ट्रीय बे मोनसे कमिटमेन्ट दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन ओरैनो ओरै बिथिं जेबो जायाखै ओरैनो आङो 5 मिनिटाव फोजोबनोसै सिमा बारायनायखौ लानानै गोबाङा बितर्क खालामो फारसेथिं नोङो कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु दङ हाजोआरि मोनथाय 2003 सनाव बिटिसि सुक्ति जाबाय 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारिया थाबोबाय सुक्तिनि दफाफोरा बिटिसिनियाबो 100% मावफुंजायाखै 1993 आव बिएससि सुक्ति जादों सानसुमा खुंगुर सानसुमा दैया 6 मासावनो बिथाङा सिटखौ गारनानै खारदों सुक्तिनि दफा मावफुंनो एबसु आरो बर' जातिया बिथांनि दायित्व होदोंमोन 2003-2005 आव हाग्रामा महिलारिनो बिएलटि एबसु बर' जातिया दायित्व होदों सुक्तिनि दफा मावफुंनांगौ दिनै सुक्तिनि दफा मावफुंनो थाखाय बर' जाति एबसु आरो गासै आफाद एनडिपिएन जा जियानो जा लोगो नांनानै प्रमद बर' गोविन्द बसुमतारिनो दायित्व होदों बिटिआरनि दफाखौ मावफुंनांगौ आरो सेम रेसपन्सिबिलिटिनि दायित्व हिसाबै बर' कसारि काउन्सिलनि सिगनेटरि मानगोनां मिनिस्टार बसुमतारि बिथांजों लोगोसे टीमनो दायित्व होदों एकर्डनि दफा मावफुंनो थाखाय बिथांमोना पावाराव फैदों सरकाराव थानानै सरकारजों मावफुंनांगौ एबसुआ प्रेसार ग्रुप आं दहाय बुंदों जों पार्टि नङा जों सरकार नङा माहारिनि आफाद मोजां मावदोंबा मोजां गाज्रि मावदोंबा गाज्रि रायबा राय रंबा रं इउपिपिअआबो जों खामानिखौनो मावगासिनो दङ धेमाजि जिल्लायाव एबसुआ जेसेबां खामानि मावदों गुबुन गुबुन आफादाबो एखेलेगे खामानि मावदों खौसेथि बुजाबुजियाबो थानांगोन आलादा आलादा गाव आफादनि थांखि हिसाबै खामानि मावनांगोन दा बाथ्राया जाहैबाय मा जे जोंखौ बितर्क खालामनो नागिरो एबसुखौ सोरबा दिनै इंगु चित्रबादि न' खनायाव थानानै माबा माबि इउटिउब चेनेल पर्टेल चेनेल मोजां मोजां पर्टेल चेनेल दङ जोंहा बर' जातिनि दुखु दाहा गांनाय उखैनाय जोंनि जौगानाय गासै हाबाफारिखौ गणतान्त्रिकनि ब्रैथि मिडिया हिसाबै फोसावदों किन्तु दिनै माखासे मानसि उजिबाय दिनै सोरबा मुं सुनाय बर' हारियाव गावसा गावसि लाबोनाय बितर्क लाबोनाय सोरबा नार्जारि सोरबा बैसुमुतियारि माबा माबि बिथांमोनाबो दिनै बितर्क लाबोनो नागिरो बड'फाया जि समाव आफादगिरि जादोंमोन बे समाव सैनारि आरो रामसियारि एबसु गावस्रादोंमोन मिनिसोदाया मोजाङै मिथिगोन गुबुन गुबुन आबुनि दैदेनगिरिफ्रा मोजाङै मिथिगोन किन्तु थावरियाखै बड'फानि आन्दलनजों रावबो थाबथानो हायाखै आरो बुहुमनि बर'फ्रा खौसेबा थांगोन आरो गावस्रायोब्ला जोबस्रांगोन बे स्लगानजोंनो बड'फाया देरहादों एबसुआ देरहादों एबसुआ शक्तिशालि जादों एबसुनि सिगाङाव जायफ्रा गसंदों बिसोरो धंस जालांदों बिनि उनाव बिएसयु माबा राजखान्थि फरायसा आफाद फैबाय बेबो एबसुजोंसो टक्कर जाफैबाय जोङो मालाबाबो बाजायाखै खाजाबोआखै नोंथांमोना राजखान्थिनि खामानि मावनो दादों दा माव किन्तु बिथांमोना एबसुखौसो सुथुर लाबोबाय फैयै फैयै दिनै मोजोंसेल' बर' हारि 22-25 लाख होननानै बुंदों बिटिआरआव 12-13 लाख जायोबा बर' कसारि काउन्सिलाव 7-8-9 लाख जागोन 10 लाखनो हमना लाबाय आं नङा होमबा बिनि फरायसा फरायसुलिया 4-5-6 लाखसो जागोन बे मोजोंसेल' खम सुबुं अनजिमा थानाय हारियाव मानो मोननै फरायसा आफाद नांगौ फालाय सोरनि प्रिन्सिपल सोरनि आदर्श जाय मानसिफ्रा मोनसे समाव बर'फोरनि आगदा आखि दङमोन जाय मानसिफ्रा बन्जार सुनानै बड'लेण्डनि आवाज होदोंमोन जाय मानसिफोरनो जोङो बिएससिनि गादिखौ होबाय बिटिसिनि गादिखौ होबाय बे समाव जातिया भुल मावाखै दिनै बिटिआरनि गादिखौ प्रमद बर'नो होदों बर' कसारि काउन्सिलनि पावाराव आरो मिनिस्टारखौ लाबोदों जों भुल मावाखै दिनै भुल मावदोंबा गोदो हाग्रामा महिलारि सानसुमाखौ पावाराव
हिसाब निकासाव ओंखारदों बेसेबां मावखो बेसेबां मावनो हायाखै रायजोनि आदालताव रायजोनि कर्टआव किन्तु मानसिफोरा गाज्रि मा जायोब्ला जाय मानसिफोरा बड'लेण्डनि स्ल'गान होग्रामोन इउनिटिनि स्ल'गान होग्रामोन जाय मानसिफोरा जातीय पार्टीनि स्ल'गान होग्रामोन दिनै माहारियाव हारि गावस्रानायनि खामानि मावदों आफाद गोदान लानानै बड'लेण्डनि एक बुङो 99 बार बिटिआर सुक्तिया गाज्रि बिटिआर सुक्तिखौ केस होनांगौ बिटिआर सुक्तिनि मुंखौ फाया गाज्रि बिटिआर सुक्तिया केस जाबाय बिटिआर सुक्तिया गाज्रिबा बे सुक्तिनि जेसेबां बेयाव क्षमता दंमोन आर्टिकल 280 मोर पावार मोर अट'नमि डाइरेक्ट फाइनेन्स बिनि अनगायैबो जिखिनि क्षमता बेयाव माने रिक्रुटमेन्टनि बाथ्रा दङ दाख्लैबावै इउनियन हम सेक्रेटारि अजय कुमार बालाजों जों रायलायदों जानुवारियाव रायलायबावगोन जानुवारियाव रायलायोब्ला जों ज' ज' बयबो थांगोन एबसु इउडिपिअ आसाम सरकार बिटिआर सरकार बर' कसारि काउन्सिल जों बयबो टिमैनो थांगोन कारण दाख्लैनि रायलायनाया एसे हाखु दाखु एरेन्जमेन्टमोन दा बिटिआरखौ केस होयोबा बर' कसारि काउन्सिलनि सिमा माने भिलेज फर्टिफिकेसना मा जागोन एरियाया नङा होमबा बाना फैगोन नामा समष्टि दानाया मा जागोन इलेक्सन जानांगोन समष्टि जायोब्ला भिलेजआ नटिफाइ जायोब्ला इलेक्सन जायोब्लासो थाना बारायगोन नङाबा बेबायदि इन्टारिम काउन्सिलाव जोङो माबा मोनसे लामसाम होगोन ना बेजों जोङो काउन्सिलखौ मजबुत खालामगोन रायजो राजानि जौगानाय मावगोन ना बेयाव मा जागोन इलेक्सन पार्टिनि मिसिं काउन्सिलाव दावराव थांबाय गोदो राभा काउन्सिलावबो दावराव थांबाय इलेक्सन पार्टिनावनो आन्दलनावनो मानसि थैलायलायबाय जों लुबैयाखै शहीदनि बिनिमयाव जोनोम मोननाय बर' कसारि काउन्सिल बिटिआर काउन्सिला पंगु जाना थानायखौ जों लुबैयाखै मोनफ्रोमबो एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जानांगोन अमित शाह बिथाङा बुंदों 2024नि सिगां इमप्लिमेन्ट जाजोबगोन आरो जोंहाबो आत्मबिश्वास दङ सरकारा जुदि मावफुङोब्ला एनडिपिफोरखौ जेलनिफ्राय बख'नांगौ दाख्लै बुंनानै फैदों मार्टियार परियाला शहीद परियाला 5 लाख एक्स ग्रेसिया मोननांगौ एनडिपिनि थालांनाय केडारफोरा अनसुंथाइ मोननांगौ दहाय फिसाफोरखौ हमनानै बुंफैदों एनडिपि एसनिफ्राय धेमाजि जिल्लानिफ्राय सासेबो मोननाय जादिया भेरिफिकेसना सोलिगासिनो दङ जेसेबां थालांदों मोननांगौ होननानै जों सरकारखौ बुंदों किन्तु लिस्टआ खेबसेनो क्लियार जानांगोन जुदि बारे होबाय थायोब्ला बिथांमोनाबो फोथायनो गोब्राब मोनो दिनै केस उइथड्रयेलाबो माखासे जाबाय माखासे जाबावनांगौ दङ रंजन दैमारि मानगोनां बिथाङा खननै भार्डिक्ट जाबाय सुप्रिम कर्टआव लांनो थाखाय जों रायलायनानै फाइल पिटिशननि प्रसेसआ मटामटि प्राय स्टेजआव दङ दा बे प्रक्रियाफोरखौ जोङो मावगासिनो दङ जों थाबथायाखै किन्तु बाथ्राया जाहैबाय दिनै मोनसेथिं फरायसा आफाद गावस्रानाय मोनसेथिं गावनि सार्थनि थाखाय धोरोमनि माने बाथ्रा लाबोनानै दिनै माहारिनि गेजेराव राजनिति गावस्रा गावस्रि लाबोनो नागिरनाय बेफोर माहारिखौ मालाबाबो मोजां खालामनाय नङा बेफोर माहारिनि गाज्रि खामानि जायफोरा पावाराव दङ पावार गैयाबा मानो गाज्रि बाथ्रा सानो दिनै कंग्रेसआ पावाराव दंमोन 15 बोसोर पावाराव गैया राजनिति माबोरै जुजिदों किन्तु आसामनि माहारिनि गाज्रि खामानिखौ मावनो सानाखै आदर्शआथ' बिदि जानाङा बर' हारियाव हानजा होनना बुङोब्ला बिटिआर आरो इउपिपिएल नोंथांमोननि जायगायाव मोननैबो गैया किन्तु बै जायगानि इम्पेक्टआ नोंथांमोननियाव फैयो बै जायगानि इम्पेक्टआ कार्बिआंलंआव थाङो मानो बिदि जायो बैयाव गावस्राब्ला बेयाव गावस्रायो बैयाव रिफि सुग्रा बेयावबो रिफि सुग्रा मानसि दङ मानो बिदि जायो जोङो जातीयताबादि सिन्ताजों खौसे थानांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जाबाय माहारिनि थांनाय थैनाय सार्थनि थाखाय खामानि मावनांगोन जेब्ला चेलेन्ज फैदों एबसुआ स्ट्रं जासिनदों आरो बेबायदि चेलेन्जआ जोंखौ मालाबाबो दुर्बल खालामनो हायाखै जायफोर गोदानै बंस माबा माबि आफाद दादों दिनै एबसुखौ आन्दलन खालामनो थांनानै रायदों एबसुखौ मुं सुनानै फैदों खालि एबसुखौ रायनो गोनां मा दङ आलादा रायजोनि बाथ्राखौ जों बुंहैगोन माबा माबि बुंनांगौ दङ बुंहैगोन एबसुखौ रायो सोरखौबा रायो सुक्तिखौ गाज्रि होननानै बुङो बे मा उद्देश्य रायजो राजानि आदालताव राज आदालताव रायजो राजानि बिखा बिख्लोआव 15 बोसोर नांगोन जे बंसआ जे बर' हारिनि सार्थआव खामानि मावनो फैदों बे टेस्ट खालामनो थाखाय 15 बोसोर नांगोन दिनै 6 मासावनो रावबो बुजिनाय नङा बे 15 बोसोराव खेबबा 10 बार इलेक्सन जालांनो हानाय बे इलेक्सनाव बिथांमोननि सिन्ता कौशलफोरा मा जागोन एबसुआ
राव पलिटिकल पार्टी अधीनाव नङा आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आं बुंना दहायनो जों मालाबा हाग्रामाखौ सापर्ट खालामनो खेबसेनि थाखाय सानसुमाखौ सापर्ट खालामबोदों दिनै प्रमद बर' गोबिन्द आरो मिनिस्टर मानगोनां आदा बिथांमोनखौ सापर्ट खालामबोदों मानो एकता जानांगौ दा आङो बयखौबो साबायखर बावबाय फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्लायाव खौसे थांना थानांगोन गोजोनै थांना थानांगोन সকলো জাতি জনগোষ্ঠী আমি মিলি একেলগে আমি বসবাস কৰিব লাগিব মাটি বাৰী আমি সুৰক্ষিত কৰিব লাগিব আমাৰ অধিকাৰ আমি পাব কাৰণে আমি যিখিনি মাত মাতিব লাগে ৰাইজৰ আৱাজ চৰকাৰলৈ আমি খেলিব লাগিব আৰু আমি শুই থাকিলে আমাৰ সমস্যা সমাধান কেতিয়াও নহ'ব दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर जायफोरा दिनै रिफ्रिसि बा सुफायो गावस्राय बा गावस्रानायनि बाथ्रा बुङो जायफोरा समाजाव बेरेखा बाथ्रा बुङो बे मानसिफोरनि थाखाय बर' हारिया महान जायाखै बर' हारिया महान जादोंब्ला महान दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों बड'फानि थाखाय जादों भीमदेवी रुपनाथ ब्रह्ममोननि थाखाय जादों बे महान व्यक्तिफोर महान आदर्श महान बे संगठन बर' थुनलाइ आफाद एबसु बे संगठनफोरनि हाबा मावनायाव जेब्लाबो मदद होलांनांगोन धेमाजिया गोदान जिल्ला माने गोदान आफाद मोनबाय गोदान जिल्ला नङा गोदान दैदेनगिरिफोर मोनबाय बिबानगिरि मोनबाय गोदान मिलायनानै दाफिनदों बोसोरनि बिबानगिरि थायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे जिल्लाखौ शक्तिशालि खालामनो थाखाय बिबानगिरिफोर बिबान होनाय लानाय दख'रा आफाद जिल्ला आफादजों सावरायनानै थिग खालामनाय जायो दा बेयाव मालाबा एसे एनै जोंनि गेजेराव आर्गुमेन्ट लजिकफोर सोलिलायनो हानाय दा बेखायनो मालाबा जोंनि रायलायनाय सावरायनायाबो खेबसेनो सुवा जानो हानाय नाथाय एबसुआ मालाबाबो बबेबा गुबुन फरायसा आफाद बायदि इलेक्सन जानाय जोंनि एबसुनि बडि फर्मेशन आरो डेलिगेटआव बुलायलायनाय जानाय सियार बायलायनाय जानाय बेबायदि मोनसे जारिमिन गैफेरा मान सन्मान श्रद्धा मानिलायनाय बुजिलायनायनि गेजेरजों जोंनि बडि फर्मेशनफ्रा जाबोदों बिबान लालायनाय बिबान होलायनाय आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलाव जाबोदों बेखौ जोङो बाहाल लाखिनांगोन बेखौ जोङो मेनटेन खालामनांगोन बिदा फंबायनि गेजेराव दैदेनगिरि लिडारशिपखौ सोरनो होनो बोरै थांनो शक्तिशालि खामानि मावनांगोन मिरु आफादनि गामा इन्सट्राक्सनखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगोन जुदि जों दुर्बलै पारफरमेन्स खालायोबा बेयाव लसा धेमाजि जिल्लाया जागोन दख'राया जागोन मिरुआ जिल्लानि रायजो राजानि जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिफोर हरो दा बेखायनो बे हाबाफारिफोरखौ मोजाङै मावलांनांगोन गुन गोनां सोलोंथायानो जा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआनो जा बे हाबाफारिफोरखौ मोजाङै मावलांनांगोन आं बेखायनो दिनैनि जायफोर बिबानगिरिफ्रा गोदानै बिबान मोनबाय मोजाङै खेबसे वर्कशप लानानै सावरायफिनलायनानै मा हाबाफारिखौ रनसायो बाइबेलनि सुबुं सांग्रांथि रेलि खालामनांगौ बसुन्धरा आसननि सायाव बुजायनांगौ गोबां माखासे जिखिनि जोंहा इडुकेसननि एजेन्डाफोर थाबाय बेखौ जों सर्ट आउट खालामनानै फैबाय थानाय समाव जों स्ट्रंलि खामानि मावनांगोन रायजो राजाया जाहाथे मालाबाबो बिनिफ्राय बन्सित जाया आं बेखौ खावलायबाय आरो जिल्ला आफादा जाहाथे स्ट्रंलि खामानि मावो आरो बेयाव जोंहा जायफोर बोसोनगिरि दङ बे बोसोनगिरिफ्रा आरो मिरुआव दङ बड'सा ब्रह्मआनो जा जोंहा ओरै शिबराम बसुमतारी थाबाय आरो मानो मोनसे बोसोनगिरि सासेया हिरण्य बसुमतारी थाबाय मिरुआव थानाय जिल्लायाव थानाय दा लकेना खोनादों बिथाङा देग्लाय माने गबायनानै खोनादों दा गनाय जाया गनाय माने मालाबा मिरुआव थांनायबो जायो थारमाने बिथाङा गबायनानै सान्थि लानाङा आरो जिल्लायाव बोसोनगिरि थाबाबो खामानिखौ मावनांगोन एबसुनिफ्राय बिबान गनानै आंहा फुरा दायित्व जोब्बाय बेबायदि साननाङा जोङो बयबो टीम हिसाबै खामानि मावनांगोन आरो बेयाव मालाबा बिराद माखासे सेन्सिटिभ इस्युसफोर जायो आरो राजनैतिक जोंनि जिखिनि अधिकार दङ बेखौबो जोङो मोजाङै लाफिननांगोन बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों